मेजेम दंसो गारथारना मेजेम रबबाय आरोना नै खुमब्राया नायदो दा माबायदि जायो बेखौहाय सुखांजोब्बाय आरोना आरामनो इयाव हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा मर्निंनि टाइम 8:30 जाबाय आरोना टाइमाहाय ओमफ्रायो मैया जों बैग्रि लाबोदोंमोन ना नै प्लास्टिकसो बेखौ सुदों आरोना ओमफ्रायो बैग्रिनि नैबे देन्थाखौहाय गारखाबाय आरोना जों नानिजों आंजों सनालिजों आंजों गारदों ओमफ्राय माने गारनानै खेबसेनो सुनानै फोरानखानोसै आरोना होनबा माने मोजां जाबाय बेयाव देन्थाखौ दोननाङाब्रा जामबि गाहायावसो गारनांगौ जानो गोथाव मोना मानो गोथाव मोना माने बेयाव दा आराम बासिनानै दोनखाबायना बेयाव देन्थाखौ हायाव गारदो देन्थाखौ मोजांखौसो बासियो बासिनानै बेयाव दोनदो फिथाइखौ ओमफ्राय देन्थाखौ हायाव गारदो देन्थाखौ दोननांला माने रानबाथाय बेखौ देन्थाया डिस्टार्ब जागोन ना बेनि थाखायनो आरोना देन्थाखौ बोखानानै गारखानोसै ओमफ्राय एसे रानबाथाय माने माबानोसै आरोना गुरजों एवनानै फोराननानै दोननोसै आसार बायदि खालामनानैहाय उनाव जानो बे मा होनो जुन जुलाइफ्राव जे सामार भेकेसन जायोना बेयावहाय एकदम माने खालोम खैलोम मा जानो मा लोंनो मोनोना फोराननानै दोननोसै औ दङना दालाय नोंसो मैया जायाखै दंबावोना दाहाय जाबानो जाबाय दे एफा फुङाव लायो नामा लादुखौ उदै खालि ओंखाम अब'से ओंखाम एवनाय जाखांबाय बियो ओमफ्राय मा होनो बेखौनो आं हारसिं खालामबा गोबाव लागोन ना आङो जिबो सुनांगौ दङ ओमफ्राय नानियाबो ओरैनो थास्लायस्लाय बेखौबो बोखाहोबाय आङो सनालिखौबो मावनांगौ ना सनालि होमबासो थाब सिख्ला गिदिर देरो ओरैनोबाथ' बियो मावनो मोनैखौसो गाबखायो आरोना बाया बियो मावनो मोनैखौसो गाबो आगोल एसे उन्दैयावबो जोंहा सिलायावहाय हा खोदोंमोन आरोना एसे खोमसि नुदों बोरैबा बे समावहाय मा जादों होनब्ला हा खोबा बोरैबा खोमसि नुथारदोंथ' आरो खोमसि नुदों बोरैबा जखन हा खोदोंमोन ना नैलाय नुयोना बोरैबा खोमसि नुयो ओमफ्राय बोरैबा स्रां नुयो हा खोनायावहाय गावहाबो माने मुगा फिसा दै हायखंग्रा मुगाया हायखौ लानानै एकदम हा रोगानो खारफाबाय थायोमोन आरोना बे ओमफ्राय रोगानो मोनाबाथाय रागा जोंनानै वालजों ओरै सिथाबनानै थायोमोन आरोना बियो मादैमोनावबो बिदि फोरानदों मैया जाबोनायालाय जोङो थारमाने जोंहा आनैमोनाव फोरानदोंमोन नालाय औहाय गाबोन जानोसै दे दाहाय जानो हागोन खाजाल' सोरांनायनिफ्रायनो खाजा मैया थारमाने आमाइनि फिसालाया गावनो हासमला हरदों आरोना बै हासमला दिब्बानि सिनि गोरलै दंना बेखौ हरदों ओमफ्राय खेबसेयावनो जाजोबो ना बियो ओमफ्राय आं दोननानै होदों आरोना मैया एसे जानानैहाय बेखौनो सोंगासिनो आंनि लोगोआ खाजा होदोंमोन ना आङो होननानैहाय ज' लोगोफोर बोखानानै लाग्रोसै आङो जल्दिनो दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय बेखौहाय सुखांजोब्बाय आरोना आरामनो इयाव फोरानसै सान्दुङा नैथिं नांफैयाखै दा बैथिंसो नांदों र' दा इथिं लांनानै हैनोसै ओमफ्राय नै एसेखिनिखौ दाहायो सानसुआव ओंखाम जाखांनानै जानोसै आरोना नै संख्रि बानलु होनानै दुन्दियानो गैलाहाय बैग्रिखौ सुनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय सान्दुङाव फोरानसै आरोना इनिफ्राय आङो खामानि मावनोसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबो संनांगौ सि सुनांगौ दं मैया गानखोन्दा स' आङो ओंखाम ओंख्रिखौसो संनानै लाग्रोसै सिगां मैया जे बिमाया दाउ हरदोंमोन बेखौ बुथारनानै खुमब्राजों जानोसै स' खुमब्रा खावसे हरदोंमोन ना आं नोंसोरनो मैया देखायखादोंमोन बेजों संनानै जानोसै आरोना ओमफ्राय जेबो संला मार्केटावबो थांला माथो थांबावनो ना मैगं गोनाङाव आरो बिमाया था गान्दा ना मा होनो बेखौबो हरखादों बेखौबो गाबोन समफोर माबाजों जानोसै आरोना अमाजों थाथ'थोंसै दिनै रायोनो बियो ओरैनो दोनबाय थाबा हायाव फबनानै दोननो थिनदोंमोन बिमाया हायाव फबनानै दोननोसै आङो र' गाबोन नङाबा समफोरसो जानाय जागोन ना दिनैथ' सानमोनायैनो थाखागोन ओंख्रिया बेनि थाखायनो जलगफोर संना लागासै आं र' दाउआबो गोरलैसो बारा गिदिर नङा आरोना दाखालि मासे गारि एक्सिडेन्ट जानानै थैदोंनो जोंना लामा खाथिथारना हाइरड खाथि थांबाय थायो स' देखायनि र' दाउआ बेनो आरोना रेक्सनि थोरसियाव ओंखाम होबाय आंनो रागा जोंदोंना दाउआ ओंखामखौनो जायाखै दाउआ गिसोगारो आरोना बिरादनो नङा आरोना फिसासो ओमफ्राय दाउआ गिसोगारो बिरादनो खाथियावनो थायो गोथांथार आरो बे रेक्सआ खानासो दोनगासिनो दं दे आं दाउखौ आवलायबाय थायो आरोना एदावबाय थायो बेनि थाखायनो खानानै दोननानै दाबो
हुब्रागासिनो दङ खाजानायखाय स' लोगोफोर खामानि दामानि मावनानै लागोसै दा सानजौगोन सानजौबाथ' खामानिया एरा स' दा दसेनाव लोगो मोनफिनगोन दे लोगोफोर स' लोगोफोर दाउखौ नै सावनानै लानोसै आङो एसे सावस्रोनानै आरोना बिदि सावस्रोनानैसो गोदाहैगोन आरोना आंना हासबेन्डआ गोदानो नागिरा मानोबा गोदानो बोरैबा मोनोनो ओमफ्राय आंसो गोदायो आरोना बांसिनानो आंसो बुथारो दाउखौ अबसे आं बुथारबाय थाग्राखाय जेबो मोनला स' लोगोफोर ओंखाम जाननानै लाबाय आङो बेनिफ्राय दा नै मैया खुमब्रा खावसे हरदोंमोन ना गिदिरथार ओमफ्राय आं हारसिं मानसिना जानो हाया हारसिं माने जों बोराय बुरै सानैल' ना एफा थाइसे गाहाम बेनि थाखायनो खावसेल' लाबोबाय ओमफ्राय खावसेखौ गाव लाखियो आरो नाया गाव जासिगोननो ओमफ्राय जोंहा बेखौनो दाउजों संनानै जानोसै साननै सानथाम ओंख्रि बायथ'नांनाय नंला आरोना ना बेदर जानोबाल' औ ना बेदर जानोबाल' ओरैनो बायनानै लायनांसिगोन ओंख्रिथ' दंथ'खायो गोथावनो खुमब्राजों दाउजों संनानै जानोसै दाउजों ओमफ्राय दाउदैजों दाउदै नङालै मा दाउ बेदरजोंसो जुथा मामि अननाया मिथिबाय दैसो फैजोबो ओमफ्राय दै गयोना खुमब्राया काटु होनो हाया आरो होननानै हागोन र' दा लिरनानै लागोन ना मोजाङानो मोजांखा खुमब्राया ओमफ्राय मोजाङानो मोजां खुमब्राजों संनोसै गोथावनो जानोसै बेनो आंना सान मोना जानानै आग्लायबावगोनसो खोमा जों जानो गोथाव मोनदों ना दहायनि बायदि हानसैलै ओमफ्राय नैबे खुमब्राखौहाय दालि ओंख्रि संबा दालि ओंख्रियाव होदेरबाबो गोथाव जायो आरो बेदर हानानै होबाबो आङो जाखांबाय आरो फोरलाफोरखौबो दालियाव होबा मोजां जायो ओमफ्राय आंनो दौवाखै गावनोल' दौदों आंखौ अनाखैनो सथा मामिया गावखौल' अनदों आंखौ ओंखाम जाखांजोबनायावबो अनदों फुंखाखौबो अनदों माथो ओमफ्राय आंखौलाय माथो अनाखै आं मिथियाखैबो मानो अनाखै सनालियाल' अनजानो मोनदों मालाय सथा मामिजों आंहा अनजानो मोनाखै नोंबो अनजानो लुबैदोंमोनथ' आरो अनाखै माथो अनाखैनो आंखौ रावबो लोगो जायाखै सनालिनासो मालाय बुरजा लोगो दंथारो नोंनासो लोगो गैया लोगोआनो गैयाहाय आंना थांबाथाय लोगोफ्रा हगार हरनो बायो आरो आनैनि फिसालायाबो मैया एकदमबारे टिउसनावनो थांनो बाथारबाय जों गेलेनायानो बिमाखौ मामि आं टिउसनाव थाङा होनथारदोंमोन गाबखिनि बायदोंमोन उन्दैया बिमाजों थांबाय थांबाय माने जोंखौ लोगो मोना जाजानो गिदों आरोना फैफिननायखौ ओमफ्राय लोगो मोनदों उनावहाय जोंबो लेट जाबायना ओंखारनाया बैग्रि हानैनानै नोंसिनि देखायखादोंमोन ना आङो मैया एफा फुङाव जाया ओंखाम जायाखै मा जायाखै दाहाय जागोन ओंखाम जाखांनानै दाहाय बाबे ओमफ्राय आंनो वान हरगोन नामा बुरजा होगोन मेरला दंना नुवाखै नामा नों मेरला आंनो मेरला होगोन नोंहाबो मेरला लाखायो आदा बुरजा जानाङाहाय उदै सायो आं दाना बैग्रिफोरखौनो जानो हाला आगोल एफा जायोमोन ओमफ्राय मैयाबो एसे जानायानो एकदम जिरखङानो बोरैबा मोनलायलायो आरो आंहासो गोथाव मोनदों दा नोंहालाय गोथाव मोना जाबाय बिदैफोरा गोथाव मोनो ओमफ्राय जलफि फिथाइया बेखौबो आङो बांद्राय जानो हाला हाथाय थाइसेखौनो जाजोबनो हाया आङो हाथायानो खोयो अयथासारनो आगोल एफा हाथाय खोयामोन दाना हाथायानो बांसिन खोयो आरो जाबाय थानायबो जालाना सरबो गैला न'आव थानाय समावथ' जालुबाय थानाय टिउसनाव थांबाय थादोंमोन आंना ओंखामा जाबाय दे आं बन्द' खालाम स' ओंखामखौ बन्द' खालामबाय आङो बेनिफ्राय नै खुमब्राखौ हासिगोन खुमब्राखौबो आङो बेदरना हानानै लागोन आं मिजिबाथाय जानो मोजां मोना बेदरजों होआबा आंबो बेदरजों होबा जानो मोजां मोनो गिदिराबो मोजां मोनो फिसायाबो मोजां मोनो बुजियाखै आं मा होनदों बुजिया गेलेदो खुमब्रा हानायखौल' मा नुबाय थानो मोनदों बायबाय थाना मोजां मोजां गेलेदो र' दाहाय मबाइल होगोन आं खामानि मावबा दे गेलेदो मबाइल होनो होनबा दा खुसि जायो आरो
थगायाखैलै र' दा होगोन आं रायलायनाय खोनाबावबाय मबाइल होनो मोजां खुसि होनना होननायखौहाय थगायखोना माखो नोंलाय बाव थगायाखै जाम्बि र' होगोन आङो दसे खामानि मावनानै औ आं भिडिअ बानायना नोंनो मिथिखायो माथो आं भिडिअ बानायो मबाइलाव होननानै औ दा रायलायखां थगायनो हाला आरो नालाय बेखौ गासिबो मिथिजोबसै बुजिजोबसै ओमफ्राय एखमबा आङो होनो होननानै माने टाइमफ्राबो मिलायाना एखमबा ओमफ्राय मबाइलफ्राबो आङो भिडिअ बानायो खालामो ओमफ्राय चार्जबो थाया नालाय मबाइला मोनसेल' ओमफ्राय बिदानाबो बिदानि खामानियाव थाङो गावनो नांगौ जायोना ओमफ्राय एखमबाथ' होनाय जाया नालाय होननोसै आरो ना गावहा मबाइल होनो होननानै होनासो थगायदोंसो होननानैहाय मबाइलाबो आंना बांद्राय चार्ज थालाना बेट्रिया आंना गाज्रि जाबाय बेट्रिया बुबाय आंना एसे मबाइला गाज्रि जाबाय आरोना ओमफ्राय आं थाबैनो बेफोर जाबा थाबैनो मबाइलखौबो गोदान लानांसिगोन बेब'स्था खालामनांसिगोन औ बोरमा फैदों बेलाय बोरमाखौ बिदिनो सोंखायो हानानै लागोसै लोगोफोर संग्रोनोसै र' दा दसे मिलायनानै बेदरा बेसे बुरजा ओंखारखो दा देखायगोन आरो बारा बुरजा ओंखाराखै आरोना एसे दाउआबो गोरलैना आरो बेनि थाखायनो हाना लागोसै आं र' बेदरा बेसेल' ओंखारदों आरो ना बारा बुरजा ओंखारासै फवासे थेबायनो साथामल'लाय ना माथो लोगोफोर बेदरावबो संबाय नै लाइनानो गैला लाइनानो थांनानै होबाय आरोना ओइ मा औहाय थावखौ एसे बुरजा होखाबाय आं मानोना खुमब्राबो होगोन नालाय बेयाव खुमब्राजों खेबसेनो खांला खांलि गैला खेबसेनो बेयावनो दा होनानै संखानोसै एक्सुनोबो बेयाव रुबाय आरोना आङो दरनै दरथाम बानलु देनाय जिरा गुराखौ होखाबाय आरोना नै बेयावनो खुमब्राखौ होसननोसै थ' लोगोफोर खुमब्राखौबो होनानै लाबाय आरोना नै ओंहो मोनथ'वाखै र' ओंख्रि मोनथ'वाखै मोजां बे खुमब्राया गावनो दै ओंखारखागोन नालाय खोबहाबना दोनथ'नोसै दसे ओंख्रियानो मोनस्लाबनो हाला बैग्रिखौ जाना लानोसै जाग्राफ्रा नै मबाइल नायै नै जादों गोथाव बैग्रिया गोथाव नङा गोथाव दा दुन्दियानो गैलाहाय नै सामब्राम बिलाइ बानलुल' सिफ्लेबाय बैग्रिया नै नों जायासै फैबाय आं जाखादोंमोन बियो सियारखौ दासो मबाइला गोलैयो है माबाया गोलैबायसो दुन्दिया माबा दुन्दिया लायनो सामब्राम बिलाइ माथो दुन्दिया होनायसै ओरैबायदि गोथाव नों जायासै आं संख्रि बानलु लानानै दिनैसो फार्स्ट जादों आरोना बैदि गोथांखौ दाख्लै नोंसोर नुदोंमोन ना गोरानखौ जानाया खैयो आंनाव हाथाय आथिङावनो खैग्रा जाबाय बेसे जेसेबां लादोंना एसेखौनो जाजोबनो हाबावनाय नङा दा मबाइला गोलैनोसै सियार मावबानो मबाइला गोलैनो नागिरो आंना आं बैग्रि दोननाय गामला सायावसो दोनदों मबाइलखौनो जाजायो जोंना रेक्सा बैग्रिखौ जानो मोजां मोनो बेबो आंहाबो जानो मोजां मोनो नोंहालाय मोना जाबाय बेथ' आबैसो जेखौ गेदेरखौ जायो बेखौनो जाफायो बारा जाखा गगा मोना एसे गगा मोनो ओमफ्राय बानलुआ न'नि ओरैबायदि गोसा सोर दासो मावदों आथिङा सोमावखायो सनालिया ओरैनोसो दोनदों दा एसेयावनो हाथाया खैग्रा जाबाय दाना जादावलाना ओमफ्राय बोरैबा खैसै हाथाया जाखोना जादा बे रेक्सुआ खारबोलायबाय हनै
ก็คือพิชาดีนะหมดเลยเขาตั้งใจจะได้พิชาดงวันนะไม่ใช่ได้กินนะชอบชอบนั่นคือมานั่นแบบเยอะแต่คือเราข้ามเดินน้ำมันยังไม่ได้ชิมข้าวไม่ใช่ไอ้พวกต้องพิชาห้าชั่วโมงเดียวไม่ให้นั่งคือเราไม่พิชาไว้อันนี้ฉันพิชาว่าฉันแบบฉันคือฉันเดี๋ยวฉันเหมือนเดิมอะไรเยอะถ้าบางคนเดินห้าชั่วโมงนั่งก็อยู่จนแบบไม่ช้าที่ได้บ้างมันนะทุกคนได้ช้าที่ได้มันจะเกินบางคนก็นั่งน้ำเดียวบางคนนั่งน้ำชั่วโมงพิชาแบบนั้นชั่วโมงพิชาอุ่นร้อนห้าชั่วโมงบางคนนั่งได้ไปร้อนห้าชั่วโมงไม่ได้บางคนเดินข้ามเดินน้ำตรงอันนี้เราไม่ช้าที่ได้บ้างมันไม่ได้นะเวลามันบอกว่ามันพิชาก็อุ่นร้อนนะก็ตอนนั้นเราก็ใช่ไม่ต้องบอก시장 잡자로 시장 지나서 지내면 지하면 막 지나가는 시간이 되는 네 하시냐 말이 막 이거만 하시 이거만 나 방금 3편 들이 하시는 집에 있는 거 아니야 네 뭐 방금 그냥 가시자 그러면 눈좀 잡으래 그래 여러분 응 잘 먹어 그래 그럼 누구나 가는 거야 저는 아 아니 근데 매번 무슨 가는 희나 가는 거 캐션 다음에 코나나 독 지나는 거 맞아요 가는 거 맞아요 할 거 맞아요 많이 맞아요 그거 맞아요 어머나 매울리 말아 말 사리 그 그래 사리 사리 남는데 남는데 하고는 왜 나를 좀 많이 말아라 그래 그래 날 마무리해 thế là ra bị cái gì để bị cái mặt gì ăn cái bài giả bài nam mình lần á ghi để bài xí lần á mà đi ghi để rồi bé rồi anh ấy không để này đấy cầm này để gì này anh đi vừa cái bữa cái đồ phải khâu hấp năn nó có lần được mình á mà chắc rồi खुमब्राया खैसिब मोजांथार आरोना जोंहानि न'निनोमोन आगोलनि भिडिअ'बो नुखांखाबाय दा नोंसोरो आङो जे खुमब्रा लाबोदोंमोन देखायदोंमोन ना बेनो मोदान जा मोजां जब्बाय आरोना नै एबार दै होनोसै आङो आरामनो एसे जब खालामगोन गोथाव दाउ लकेलजों खुमब्राजों गावनि दैजों बिदि रबनानै थाजोब्बाय आरोना आं एसे दै होफिनसै ओमफ्राय गोदौनानै खांनोसै दुन्दियाथ' गैला सामब्राम बिलाइखौनो होनसै एसे मोदोमथोंसै बेनो गोथाव जाथावखौ नुखाबाय दे लोगोफोर रायलायनो दाउ लकेलजों खुमब्राजों खुमब्रा ओंख्रिया जाबाय ने आंना खुमब्राजों दाउजोंआ थावखौनो थावदा संलाबायबाय थावाबाबो जोंसो जागोन औ न'नि खैसिब मोनबाय